सल'गोबर जोङो राङापारा सफैबाय गाबोननि जानो गोनां प्रग्रामा जाहैबाय दलाय बिल पारिसनि आन्डाराव थानाय जेरुसालेम होननाय जायगायाव दा जोङो बेयाव थांगासिनो दङ जोंहा आदा पाउलुसजो आंजों जों सानैजों गाबोन जोंहा केमेरामेन हिसाबै जोङो थांगोन नै जोंना पुरा केमेरा दंजोबखायो केमेरा स्टेन्ड केमेराया आरो नै बेकआव दं आरो नै बेक साइडआव दं ओरैबो दं नै केमेराया गंनै जागोन गासै DSLR-आ ओमफ्राय मबाइलाथ' जोंना एसे मोजां साबानो दामि गोजोननाय थाबाय आरो सोर सोर फैगोन लोगो मोनगोन गाबोन लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो अननानै आदानि चेनेलखौ एन पाउलुस ब्लगखौहाय लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो दा नोंथांमोननि अननायावनो दे गोजोनथों दा जोङो राङापारा सफैबाय बिनिफ्राय जोङो बालिपारा थांगासिनो दं बालिपारा हरसे थाहैनोसै बालिपारा पारिसआव गाबोन फुंनिफ्राय थांसिगोन आरो जों थेंक इउ गोजोन्थों